दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। फ्रेन्ड्स, दिनैनि भिडिअ'नि थाखाय जोबोद इम्परटेन्ट, मानोना बे भिडिअ'नि गेजेरजों आं बेबायदि आदब खोन्थागोन। बेनि हेफाजाबजों गावनि इन्टारनेटनि स्पिडखौ गावनि मबाइलाव बारायहोनो हायो आरो नोंनि इन्टारनेटआ माब्लाबाबो स्ल' जानाय नङा। जुदि बे आदबखौ सोलोङोब्ला बे आदबा होनबा लोगोफोर बे भिडिअ'खौ गोसो होनानै जोबजासिम नायलां। दानिया फैदो लोगोफोर, भिडिअ'खौ जागायनोसै। अब्ला नोङो बे सेटिंखौ खालामथारनांगोन। नाथाय सोरबा बे सेटिंखौ बुजियाब्ला बेनि थाखाय जोबनायाव आं गुसुङै खोन्थागोन। बेबायदिनो जोबोद स्पिड आरो मोजाङै बारायहोनो हायो गावनि मबाइलावनो। होनबा लोगोफोर, भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। गिबियावनो मा खालामनांगोन, गावनि मबाइलनि सेटिंआव लांदो। सेटिंआव लांनायनि उनाव नों बेयाव लांदो, जेरै आंनिया सामसुं मबाइल, डिभाइस मेन्टेनेन्सआव लां आरो बेयाव स्ट'रेज नुगोन, बेखौ क्लिक खालामबाव। बेनि उनाव गोजौनि मोनथाम डटआव क्लिक खालाम आरो स्ट'रेज सेटिंआव थुनानै होबावदो। दानिया बेयाव लाबोनायनि उनाव नों साननो हागौ बेयाव लाबोनायनि खामानिया मा होननानै, नाथाय बेयाव जोबोद खामानि दङ, मोजाङै नायलांदो। होनबा बेयाव मोनसे अप्शन नुगोन, केसि डाटा, बेयाव क्लिक खालामदो आरो बेखौ क्लियार एबा डिलिट खालामदो। लोगोफोर, बे केसि डाटाया मा जायो, जेब्ला इन्टारनेट खुलियो एबा बाहायब्ला गोबां जांक फाइल नोंनि ब्राउजाराव मेम'रियाव स्ट'र जानानै थायो, बेकग्राउन्डआव रान जायो आरो इन्टारनेटनि स्पिडखौ जोबोद लासै खालामो आरो मबाइलखौबो स्ल' खालामो। होनबा नों क्लियारल' खालाम। बेखौ डिलिट एबा क्लियार खालामखांनायनि उनाव जाय गुबै आदब बेखौ गोसो होनानै नायलांदो लोगोफोर। जेब्ला इन्टारनेट स्ल' जागोन, बे आदबखौ खालामबाय था सानफ्रामबो, मानोना जों खनले इन्टारनेट बाहायो मबाइलाव। बेजों लोगोसे आरो गुबुन मोनसे सेटिं खालामबावगोन गावनि मबाइलाव, आरो बे सेटिं खालामखांनायनि उनाव जोबथा सेटिंखौ खोन्थागोन। बे जोबोद इम्परटेन्ट। नों लांनांगोन कानेक्सनाव। बेयाव लांनायनि उनाव मबाइल नेटवार्कआव क्लिक खालाम। बेयाव लांनायनि उनाव मोनसे सेटिं मोनबावगोन, एक्सेस पइन्ट नेम्स। दानिया बेयाव नों थुनानै होबावदो। बेयाव नों जेबो खालामनाङा, मोनसे फिसा सेटिं खालामनांगौ। गोजौनि मोनसे अप्शन नुगोन, एडनि अप्शनाव थुनानै होदो। बेयाव मोनसे एपीएन क्रिएट खालामनांगोन एबा एक्सेस पइन्ट बानायनांगोन गावनि मबाइलाव। गिबियाव नाम लिरनो नांगोन, www.jio.com। लोगोफोर, बे नामखौ सोलायनांगौ। बेनि उनाव नों गुबुन मोनसे सेटिं मोनबावगोन, एपीएनआव लिरनांगोन जिअ'नेट लिरनायनि उनाव अके खालामदो। बिनि उनाव गाहायथिं बोख्लायबो, बेयाव मोनसे अप्शन मोनगोन, एपीएन प्रोटोकल। बेखौ IPv4 आरो IPv6 आव लाखि। बिनि उनाव एपीएन रमिं प्रोटोकलखौ बेखौबो IPv4 आरो IPv6 आव लाखि। नोङो खालि मोनब्रै सेटिंल' खालाम। बिनि उनाव गोजौआव मोनथाम डट मोनगोन, बेयाव थुनानै सेभ खालामदो। बेयाव सेभ खालामनायनि उनाव बेयाव मोननै एक्सेस पइन्ट जागोन, मोनसेया गोजाम आरो मोनसेया गोदान। अब्ला नोंथाङा बे गाहायनिखौ थुनानै सेलेक्ट खालामनो हो। बेखौ सेलेक्ट खालामनो बावनाङा। बिनि उनाव नोङो मबाइलखौ सुइच अफ खालामनानै आरो अन खालामफिन। आं खालामला भिडिअ'आ थाथ'नाय जागोन। बिनि उनाव नोंनि इन्टारनेटआ स्पिडआ एसेब्लाबो बारायगोन, नाथाय ब्राउजिं आरो सार्चिंआ स्पिड जागोन, डाउनल'डआ स्पिड जानाय नङा। आं बेखौ बुंखाबाय। आं भिडिअ'नि जागायनायाव बुंदोंमोन जे आं भिडिअ'नि जोबनायाव नोंनो मोनसे सर्टकाटै खोन्थागोन जाय बे सेटिंखौ खालामनो रोङा। अब्ला आं ब्राउजार स्पिडखौ खोन्थाबाय, नाथाय दानिया माबोरै डाउनल'ड स्पिड खालामनो बेखौ खोन्थागोन। होनबा नोङो प्ले स्ट'राव मोनसे एप्स डाउनल'ड खालामनांगोन, फार्स्ट डाउनल'ड मेनेजार। बे एप्लिकेशननि लिंकखौ भिडिअ'नि डिसक्रिपशनाव मोनगोन, डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। बिनि उनाव अपेन खालामदो। अपेन खालामब्ला बेयाव गोबां अप्शन नुनो मोनगोन। अब्ला बे अप्शनखौ सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामनायनि उनाव मोनसे ब्राउजिं फैगोन, बेयाव लिरदो गुगोल। बेनि सिङाव गुगोल अपेन जागोन आरो माबा मोनसे भिडिअ एप्लिकेशन डाउनल'ड खालामब्ला जोबोद स्पिड जागोन। नों सानब्लाबो सानस्लाबनो हानाय नङा, नाथाय बेनि सिगां बेबायदि सेटिंजों डाउनल'ड स्पिड खम मोनगोन। जुदि बे आदबजों फैयोब्ला साबसिन मोनगोन। बेजों लोगोसे आरोबाव बेयाव मोनगोन डाइरेक्ट डाउनल'ड खालामनायनि मोनसे अप्शन। नों जिखिजाया भिडिअ आरो जिखिजाया URLनि लिंकखौ पेस्ट खालामोब्ला डाइरेक्ट डाउनल'ड खालामनो हागोन। अब्ला आङो मोनथाम आदब खालामना खोन्थाबाय। सानफ्रामबो बेबायदि खालामदो। बिनि उनाव नोङो बे खामानियाव जेंना फैनाय नङा आरो नोंनि जिउआव इन्टारनेटआ लासै जानाय नङा। अब्ला लोगोफोर, भिडिअ'खौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै थारैनो खोन्था, आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम।